चिरां जिल्लानि हाग्रामा दालाङाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय डाम्पार आरो स्कुटिजों सौग्रावलायनायाव सासे आइजोनि जिउ खहा। डाम्पार गारिजों लामा जाब्रथाय जानाया गोदान बाथ्रा नङा। गोबां डाम्पार सालायग्रायानो जानला मोनला सालायनायनि जाउनावनो लामा जाब्रथाया जाबोदों। बेबादिनो दिनै फुंनि 10 रिंगासोआव चिरां जिल्लानि हाग्रामा दालाङाव डाम्पार आरो स्कुटि गारिजों सौग्रावलायो। बे लामा जाब्रथायाव सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो हानाय बायदियैब्ला जिउ गोमानाय आइजोआ चिरां जिल्लानि थांगाबारि गामिनि दीपिका नार्जारी। लामा जाब्रथायाव जिउ गोमानाय दीपिका नार्जारीनि फिसाय आरो 6 बोसोरनि उन्दै हिन्जावसायाबो जखम जायो। गुबुन फारसे चापागुरिनिफ्राय रौमारि जानानै हाग्रामा दालांथिं थांनाय लामानि जोबोद गाज्रि थासारिनि थाखायबो सम सम लामा जाब्रथाया जाबोदों। আমি এইটো কাশীবাৰীৰ পৰা এইটো টাঙাবাৰীলৈ গৈছিলোঁ, ঘৰৰ গৈছিলোঁ আমি। এইটো কাশীবাৰীৰ পৰা আহি থাকোঁতে এইটো হাগ্ৰামা ব্ৰিজ পাইছে। হাগ্ৰামা ব্ৰিজত আমাক এটা ডাম্পাৰে খুন্দাই দিছে। তাৰপিছত